हाग्रामा महिलारि बिथांखौल' सोरांबानो बुंबाय थानो नोंथांमोना मा मोनथाय दङ? नोंथांमोना नोंथांमोननि गेना गोरोन्थिखौ नुवाखै नामा? नोंथांमोना नोंथांमोननि बिखुंनि मैलाखौ, बिखुंनि जिनिरखौ नुवाखै नामा? नोंथांनि गोसोआ मानो इसिबां मैला फालाय? नोंथाङा जुदि हारि सिबिनो जुदि इसिबां गोसो दंमोनब्ला राजखान्थियाव मानो फैखो? जिहेथु नोंथाङा मोनथिखायो मोनसे पार्टिकुलार जाथिजों नों मोनसे राजनितिका जाया होननानै, बेनि सायाव मानो इसिबां दब दफायबाय थादों नोंथाङा? नोंथाङा हाग्रामा महिलारि सरखारनि सालायनायखौ मानो एसेबोनो माने गनायनानै लानो हायाखै? नोंथाङा मोनबा गेरान्टिखौ नोंथाङा मानो गनायनानै लानो हायाखै? जोङो इयुथ्सफोरनि थाखाय खामानि मावदों। गासै रायजो राजा, बेंगुरा बेंगुरि जायफोर जब मोनाखै, जों बिसोरनि थाखाय जोङो जब होनो नागिरदों। नोंथाङा मानो गनायनानै लानो हायाखै दिनैसिमबो? इउपिपिएल दोलोआ हारिनि खामानि मावाखै, जेबो हारिनि खामानि मावखायाखै बिसोरो। दा बिपिएफखौसो हारिनि खामानि मावाखै। मैयासो मोनसे निउस पर्टेल बड'लेण्ड बुब्लि, बे पर्टेलनि थ्रुयै इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगल बर' बिथाङा माखासे हाग्रामा सारनि सायाव आरो बिपिएफ दोलोनि सायाव इनाय अत्यासार राव बुंनायखौ नुनो मोनदों, जायनि थाखाय आं सासे लाइमोन जानानै बिथांनि बुंनायनि सायाव माखासे रिएक्सनखौ होनो नागिरदों। जे बिथाङा बुंनो लादों गिबि गिबियावनो जे थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ पार्टिया फल्स प्रपेगेन्डा होनानै रायजो राजा बिथांमोननिफ्राय भट लादों। दा बेखौनो बुंगोन आङो लाइमोन हिसाबै जे थांनाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिदि जेबो फल्स प्रपेगेन्डा होनानै भटखौ लायाखै। आरो रंगल बर' बिथाङाबो नुखाबाय थादों जानांगौ, बिथाङा ओरैनोसो बुंफ्लाबाय थादों, रोनावबाय थादों जे थांनाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामा महिलारि बिथाङा जि मोनबा रादायखौ होदोंमोन, बेखौ मावफुङै मावफुङै नै दायो सानफ्रोमबो बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जों जेबो फल्स प्रपेगेन्डा होआखै। आरो आं गले गले मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों, रंगल बर' नोंथां, नोंथाङा जेरैबायदि आसा खालामदों, बिनि बाय दामुल खामानि मावनानै जोङो दिन्थिगोन। आरो नोंथांमोना बै समाव बिटिसि नि 16था डिपार्टमेन्टखौ बा बिटिसि नि गासै गोहोफोरखौनो दिसपुराव हरजोब्बायमोन। बेखौ नुयि, बेखौ खोनायै, बेखौ नुयि रायजो राजाफ्रा बै समाव गैयामोन। आरो बे हिसाबैनो हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला गोहोआव फैफिनो, अब्ला बिथाङा गासिबो बे 16था डिपार्टमेन्टखौ आरो दिसपुरसिम थांनाय गासिबो गोहोफोरखौ लानानै फैफिनदों। आरो बेनो जाहैबाय हाग्रामा महिलारि सरकारनि सरकार दैदेननाय जे बिपिएफ सरकारनि मोनसे पावार। जोङो जेबो फल्स प्रपेगेन्डा होआखै। आरो नैथियाव बिथाङा बुंबावदों जे हाग्रामा महिलारि सारखौ एसटि बेफारि होननानै। जे आं मोनसे खोथाखौ स्पस्त खालामनानै बुंगोन जे बिटिसिआ जाहैबाय मोनसे आइन बानायनो हानाय सिक्स सिडुलनि मोनसे काउन्सिल। जों बेखौ रोखायै बुंगोन। जों एनअसिखौ हरदोंमोन थांनाय 2018 ना 19, आं एक्जेक्टलि आं गोसोआव गैला, खिन्थु प्रमद बर' बिथांनि सिगांनि मोनसे सरकार सालायनायाव बिपिएफआ जे एसटिनि एनअसिखौ हरदों, बे थिग। नाथाय आइन बानायनो हानाय मोनसे काउन्सिलाव प्रमद बर' बिथाङा जेब्ला 5 बोसोर जिरायो, नोंथाङा जुदि एसटिखौ होनो गोसो गैयामोनब्ला नोंथाङा बे एनअसिखौ केन्सेल खालामनो हानायनि बेयाव पावारबो दंमोन। नोंथाङा मानो खालामदिया? दा बेयाव नोंथांखौ मिन्थिजे नोंथाङाबो बुंनोसो हायाखै, नाथाय थार्ड पार्टि बाहायनानै नोंथाङा खोथा बुंहोदों एसटि होनाङा होननानै। खिन्थु नोंथाङाबो एसटि होनांगौ होननानै मोनसे प्रपेगेन्डाखौ गोसो सिङाव नोंथाङा मेकिं खालामनानै लादोंमोन। नोंथाङा बे बिपिएफ हरनाय एनअसिखौ रेजेक्टबो खालामनो हागौमोन, खिन्थु नोंथाङाबो जे होनो गोसोथार एसटिखौ, बेखौ जों बेयावनो रोखा नुयो, जायनि थाखाय नोंथाङा एनअसिखौ रोखा खालामनो हायाखै आरो दिनैसिमबो एसटि होनाङा होननानै नोंथाङा डाइरेक्टलि बुंनो हायाखै। आरो बिथाङा बुंदों लेन्ड एडभाइजारि बर्डआव गुबुन हारिनि सुबुंफोरखौ मानो थिसनथाइ होखो होननानै। बेयाव आङो स्पस्त आरो स्ट्रंलि आं कन्डेम खालामगोन रंगल बर' नोंथां, जे नोंथांमोनाथ' बिटिसि आव थानाय 22था जाति जनगस्थिखौ लानानै मोनसे हेपिनेस मिसन आरो मिससेलेनियास गोबांथार फ्लेगशिप माने स्किमफोरखौ नोंथांमोना लन्च खालामदोंमोन, जे गासिबो जाति जनगस्थिया खौसे जौगानांगौ, खौसे थांनानै थानांगौ, बयबो अधिकारखौ मोननांगौ होननानै। आरो जोंनि बिपिएफनि लक्ष्यआबो बेनो जे, थांखियाबो बेनो जे बिटिसि आव थानाय 22था जाति जनगस्थिया जेन मोनफ्रोमबो राइट्सनिफ्राय, मोनफ्रोमबो अधिकारनिफ्राय बन्सित जानानै थानाङा। बेनिखायनो जाति, धोरोम, राव, हारिमु बासियालासिनो हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे सुबुंफोरखौ, जायफोर बर' नङि माखासे सुबुंफोरखौ जौगानाय लाबोनो थाखाय लेन्ड एडभाइजारि बर्डआव साफा साफा मेम्बार बा चेयारमेन हिसाबै सोनानै होनाय जादों। आरो बेनोथ' मोनसे डेम'क्रेसिनि जि खामानि, गुबै खामानिखौ दा बेखौ नायोब्ला नुनो मोनो, हाग्रामा महिलारि बिथाङासो फारि फारि पालन खालामबोगासिनो दङ। आरो बिथां होनो हादिया, बेनि आन्दोआव मा दं? आरो बुंदों चरन बर' बिथांखौ 6 दाननिल' मिनिस्टार, दाख्लैबो बिथाङा बुंदों आरो सिन्डिकेट खालामग्रा होननानै। बबे खनायाव चरन बर' बिथाङा माला सिन्डिकेट खालामखो? जोंनि बिटिसिआव मोनसे फिसा काउन्सिलनिफ्राय बिथाङा सासे एमएलए आरो बिटिसिनि गेजेरावनो बयनिख्रुइ साबसिन डेभलप खालामग्रा एमएलए होनोब्ला चरन बर' बिथां। नायलाय माजबादखौ बेसेबां खोल खोल जोंख्लाबजोबखो नायलाय। चरन बर' बिथाङा केम्पेइन खालामाबाबो नमिनेसनल' गारनानै दोनबाबो देरहायो। रंगल बर' नोंथां नायबाय था, नोंथांमोना माजबाद समस्थियाव जायखौखि होआ मानो नोंथांमोना गाज्रि भटआव जेनगोन। खाथां नोंथांमोना नट खालामनानै ला। 6 दाननिल', आं दाख्लै नोंथांखौ क्लेरिफिकेसन होखादों जे आसाम बायदियाव इन्डिया बायदियाव as per desired by CM, as per desired by prime minister, मिनिस्टारखौ बा केबिनेट मिनिस्टारखौ इन्डिया आरो आसाम बायदियाव नांगौ बायदि सम आरो खाबुखौ लानानै सोलाय सोल' खालामनो हायो होननानै। चरन बर' बिथाङा जुदि सिन्डिकेटआव डाइरेक्ट इनभल्भ दंबा, चरन बर'नि इनभल्भ थानाय बे सिन्डिकेटआव इनभल्भ थानाय बेनि नोंथाङा फुटेजखौ हो, नोंथाङा फुटेजखौ हो। नोंथांखौबोथ' जों नंखाय फाखाय बायदिसिना जोङो दाजाबदेरनो हायो, खिन्थु जोंनि गोसोआ बिदि नङा। आरो बिथाङा बुंबावदों चिरां आरो क'क्राझाराव लायनो हाग्रायानो गैला। मोनसे समाव फेरेंगाया बारग' इएम रनजित बसुमतारी बिथाङा 14 नाम्बार चिरां दुवारनि सासे एमसिएलए मोन, लोगोसे बिटिसि नि इएम मोन। बिथांनि समावनोथ' हाग्राया जोबदों। हाग्राखौ अनग्राबा बे हाग्रा दाननानै थाग्राफोरनो नोंथांमोना मानो हानि पाट्टाखौ होखो? हाग्रा अनसुलाबा आरो फेरेंगानि न'जों गारि खारनाय गंफ्रोमबो गारिनिफ्राय बै समाव मानो थाखा कालेकसन जायोमोन? मोनफ्रोमबो दैमायाव 500निफ्राय लानानै 10,000सिम मानो सान्दा खाङोमोन? मोनफ्रोमबो दंफां गामियाव सोरबा न'निफ्राय दंफां न' बां लुनो थाखाय मिलसिम लांबा बेनिफ्रायबो सिन्डिकेटनि नामाव नोंथांमोना थाखा खाङोमोन। दामपार गारि गंसे खारोब्ला बे बालानिफ्राय, बे बाला अन्थाइनिफ्राय नोंथांमोना बेसेबांखिनि रां सान्दा खाङोमोन? श्रीरामपुरनिफ्राय लानाय आप टु कारिगाव ओरै सानजाहा बिटिसि गासिबो खना खनला नोंथांमोनाथ' बै समाव गोबां थाखा खाङोमोन। जोंनावथ' भिडिअ फुटेजा दंजोबो ना। नोंथांमोना जोंखौसो मानो हाग्रा सिफायग्रा बुंदों फालाय? जों हाग्रा सिफायाखै। जोंनि बिटिसिनि रावबो सुबुंफ्रानो बिपिएफ सरकारनि दिनाव हाग्रा दाननानै हाग्राखौ सिफायाखै। दिनै आं स्पस्त खालामनानै होबाय। बिपिएफआथ' नोङो नै आं दहायबो बुंदों जे बिपिएफआ हारिनि खामानि मावाखैमोनब्ला हारियाथ' गोदोमोन। हारिया गोदोयोबा बर' साफ्रोमबो बर' सुबुंनि टाइटेलफ्रानोथ' जोङो सयकिया, दास, गसामि, हाजरिका बायदिसिना जालांजोबसैमोन दा। नाथाय इउपिपिएल सरकारनि दिनावसो हारिनि जेबो खामानि मावाखै। बिथांमोना जाख्ल'नायनिफ्राय जाख्ल'दों, गावबा गावनि उदैखौ फेदेरदों, गारि गुरा बायदों, बेनि अनगायै जेबो बिथांमोना खामानि मावाखै। आरो बिथाङा बुंबावदों सिएम कापखौ लायनो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बाख्नायदों। नों सोरनिबा न'आव जुदि आलासि जाहैयोब्ला हाब मानसि हेन्डसाम नुदों, मानसि फुसब सब जादों, बे खोथाखौलाय बयबो बुंखागोन ना। बिथाङाथ' आलासि जानानै फैदों, बेखौ बिथाङा एटलिस्ट बाख्नायखागोनानोखा। आरो आं मोनसे खोथा प्लास खालामबावनो नागिरदों जे नलेज फेस्टिभेल, लिटारेरि फेस्टिभेलखौ खुंनायनि जुनै बिटिसिआव गोबां गोजोन जौगानाय खामानि जादों बा अनलायनायनि खामानि जादों होनदों, नाथाय बे गासिबो नंखाय। नलेज फेस्टिभेलनि नामाव 42 क्र'र बे थाखाखौ दहननानै जानोसो बिथांमोना नलेज फेस्टिभेलखौ खुंदों, लिटारेरि फेस्टिभेलखौ खुंदों। बिथांमोना गोजान गोजाननिफ्राय मानसि लाबोदों, बे नंगौ, नाथाय बिनि नामाव थाखासो लुथिदों बिसोरो। ओरैबायदि माने जेरावखि थां, सिएम काप जा, नलेज फेस्टिभेल जा, लिटारेरि फेस्टिभेल जा, जेरावबो लुथिनायनि अनगायै बिथांमोना जेबो खामानिखौनो मावाखै। दा बबे एंगेलखौ नायना रंगल बर' बिथाङा जे माबा जाथिनि खामानि मावग्रा, माने डेभेलपमेन्टनि खामानि मावग्रा होननानै बुंखो, आं जेबो हमनो हायासै। आरो बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय सोलोंनांगौ दं होननायखौ बिथाङा गनायनानै लायाखै। आरो बिथाङा बुंदों बेफोरबायदिखौ आं गनायनानै लाया, बिथाङा बिटिसि नि सिएम नङा होननानै। खिन्थु मोनसे खोथा आदा रंगल स्पस्त, बर'नि गेजेराव सिलाय हमनाय कालसारखौ गारनानै जेब्ला डेभेलपमेन्टनि थाखाय मेन सियाराव जिरायफैयो, बैनि मेन फोरोंगिरियानो जाहैबाय हाग्रामा महिलारि सार। नोंथाङा गोबां सोलोंनांगौ दङ। नोंथाङा दिनै बैसोआव आंनिफ्राय देरसिनब्लाबो नोंथाङा गोबां सोलोंबावनांगौ दङ। नोंथाङा मिन्थियैनि थाखायनोथ' हाग्रामा सारखौ सानफा एफा नंखाय बाखाय गाज्रि रावजों सानफ्रोमबो निउस मिडियाआव बुंबाय थानायखौ जों नुनो मोनो। आरो मोनसे खोथा स्पस्त खालामनो नागिरदों आं, नोंथाङा हाग्रामा महिलारिनि खाथियाव फै, सोलोंजा, होमब्लासो नों बुजिगोन जे बिटिसिखौ बोरै सालायनांगौ, जे सासे मानसिखौ बोरै मान होनांगौ। नोंथाङा हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव फैनानै सोलोंनांगौ दं होननानै आं सानो। मानो होनबा बर'नि राजखान्थियाव हाग्रामा महिलारि बिथाङा सासे गुरु आरो सासे फोथायजाथाव, अनजाथाव, बयनिबो नोजोराव बाख्नायजाथाव। दा बुंबावदों जे हाग्रामा महिलारिनि समाव बर' हारिया दुरबल जाबाय होननानै। बबे एंगेलाव दुरबल जानाय नुखो? सोरबा बर'खौथ' नों थिखांना लांनानै नों दिल्लीयाव बुथारहैयाखैना। बिटिसिआव दि बर'फोरखौ बबेबा खनायाव सोरबा नोङो दस्रा जाथिया लानानै नों बम होनो हायाखैना। नोंथांमोननि समावसो ओरैबायदि जाबायमोन जेराव गुबुन हारिया सोरांब्लानो बर'फोरखौ धमखि होनाय, दखानाव थाङोब्ला रागा रागा रायलायनाय, अबेबा नोङो बाजारफ्राव थाङोबा दामफोरखौ गोजौ बुखोनाय। दा हाग्रामा महिलारिनि दिनाव बर' जाथिया जेबो दुरबल जायाखै। जों दायो हाग्रामा महिलारि सरकार दैदेननायाव गासिबो हारि हारिसायानो गावबा गावनि सेन्टिमेन्टखौ लानानै गोजोनै अनलायनानै दङ। गावबा गावनि रोंगौथिखौ लानानै गावबा गावनि स्किलजों खामानि मावगासिनो दङ। आरो जों मोनसे खोथाखौ दाजाबबावनो नागिरदों जे प्रमद बर' खुंथाय समाव गासै बिटिसिआवनो ओंखाम हटेल, अबेबा मोनसे मोजां दखानफ्राव ओंखामफ्रा सेल जालामोन, माल बुस्थुफ्रा नांलामोन। नाथाय दा हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगोनो क'क्राझाराव बे कारिगावनिफ्राय लानानै क'क्राझार टाउनसिम ओंखाम हटेलाव ओंखामानो थोला, हार्डवेर दखानाव नोङो माल बुस्थु सिमेन्टआनो थोला, ओरैबादि माने डेभलप जाबाय। बेबादि खेथ्रआव नोंथाङा बर' हारिखौ बोरै दुरबलाव थाखो बा हाग्रामा महिलारि फैनायनि उनाव बिटिसिआ गोदोखो होननानै नोंथाङा बोरै बुंनो हाखो? बेनि प्रुफबो दङ, नोंथांनो नांगौबा आं फारि फारि देखायनानै होगोन। आरो बिथाङा बुंबावदों हाग्रामा महिलारिनि समाव 10 जननि बारा सिख्लाफ्रा रेप जादों होननानै। मोनसे खोथाखौ आं प्लास खालामनो नागिरदों, जायफोर रेप खालामजादों बिथांमोना जास्टिसखौ मोनगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि नङा दे बेयाव माबा मोनसे दाय जादों, बेयाव थांनानै सोर रेप खालामजादों खालामजायाखै बेखौसो नायनांगौ, बे नङा। बिथाङा हारसिङै बेसेबां मावख'नो, बेनि थाखाय आयेन दं आखायाव, आयेननि थ्रुयै खामानिखौ मावगोन। खिन्थु मोनसे खोथा आङो प्लास खालामबावनो लुगैदों जे प्रमद बर'नि दिनावसो ओरैबायदि रेप केस जादों, ओरैबायदि मोसौ सिखाव जादों, ओरैबायदि दस्रा जायगायाव बर' लाइमोन सिख्लाफ्रा लांखारजानानै फानहैजादों, बुथारहैजादों। नोंथांमोना नोंथांमोननि बे बिखुंनि जिनिरखौ बा नोंथांमोननि गोरोन्थिखौ नोंथांमोना बावबाय नामा? मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय जे गंफ्रोमबो न'खरनिफ्राय जुदि खना खनला गामिनिफ्राय मोसौ सिखाव जादों, नोंथांमोना मानो गनायनानै लानो हायाखै फालाय? आरो बिथाङा बुंदों फोथाय खेबस'नो, फोथाय खेबस'ब्ला दाख्लैनि इलेकसनाव रायजो राजाफ्रा मानो गनायनानै लाखो? नोंथांमोनाबो मानो रायजो राजाफोरनि मेन्डेटखौ मानो गनायनानै लाखो? आरो बिथाङा बुंदों जे हाग्रामायालायनो एसटि बेफारि। हाग्रामाया जुदि एसटि बेफारिब्ला प्रमद बर' बिथाङा एसटि बेफारि नङा नामा? बिथांनि निउस मिडियायाव बुंनाय रावफ्रा, ससियेल मिडियायाव बुंनाय रावफ्रा एसटि होनाङा होननानै बबेयावबा बुंनाय दं नामा? बिथाङाबोथ' क्लियार होनो हायाखै। प्रमद बर' बिथाङाबो दिनैसिम क्लियार होनो हायाखै एसटिखौ होनांगौ ना होनाङा। That means जों हमनो हायो एसटिखौ होमारनो नांगौ। प्रमद बर' बिथांनि मथेब्लाबो एसटिखौ होनांगौ।